बिमुंसारखौ बेखेवनो थांगासिनो दङ। दा बेयाव जों खावलायखानाय बायदि नोंथांमोन बयनिबो मदद मोनगोन नैबेखौ आं बेखेवनो लाबाय। नैबेनो जोंनि बाथौ बिबुंसारनि खामानि मावनो थाखाय गिबियाव जोङो माइक्र'फन थिक खालामनाय जाबाय। दासिम जोंहा अनलाइनाव अर्डार दङ। बे अनलाइनाव अर्डार होनाया फैगासिनो दङमोन किन्तु जोंनियाव सफैस्लाबाखिसै। दा बेजों जोङो खामानि मावग्रोसिगोन। लासै लासै जोङो जेसेबां हायो बेखौ बांहोगोन आरो जोंहा जेसेबांखिनि एजेन्सि ओंखारगोन बेनि हिसाबै जोङो हानायसिम बारायलांबाय थानो नाजागोन। नोंथाङा बयबो आखाइ खबनानै बरायगोन मोनसे बेखौ बाथौ बिबुंसार निउस पर्टेल बेखौ आं बेखेवनानै होबाय होननानै नोंथांमोननि गेजेराव फोसावनाय जाबाय।